दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि आखाइजों दिनै मोनसे केलेन्डार बेखेवबाय। बे केलेन्डारखौ बानायदों जोंहा अमित रामसियारि बिथाङा गगामुख दख'रानि सिङाव दङ आरो अनजालि प्राइभेट लिमिटेड मुं होनानै बिथाङा दिहुनदों आरो खोब मोजां मोनसे कुवालिटिनि मोनसे केलेन्डार जादों बियो आरो बेहाय नांगौ बायदि बेहाय जि केलेन्डाराव जिबायदि नांगौ बेयो गासिबो दंजोबो आरो बेबायदियैनो जायगाया अनजालु बुक स्टल बेयो गगामुख मिसिं अट'नमास काउन्सिलनिजों नांजाबनाय मोनसे गला। बेहाय गगामुखआव बर'नि मोनसेल' दङ आरो बेहायनो मोनगोन आरो बे केलेन्डारा बयजोंबो अनसायजागोन आरो गुबुन गुबुन जायगायावबो बेखौ हरनाय जागोन। नोंथांमोना बे केलेन्डारखौ बयबो अनसायो आरो बेनि रांनि बिबाङा जाहैबाय 50 रां आरो नोंथांमोना बयबो अनसायदो आरो बिदिनो जोंनि इयुन जोलैफ्रा मोनसे मोजां लामाजों आवगायनो हायो आरो बिदिनो जोंनि प्रजन्मआ मोनसे लामाखौ लानो हायो बिदिजोंबो बेखौ जोङो फोरमायबाय। नोंथांमोना बयबो जेन बेखौ गनायना लायो अनसायो। गोजोन्थों।